ফ্যামিলি 2 ভোটার তাই তঙ্গ বিপদ সাধন জমাতিয়া বন গহাইনে 2 ভোটার बेलाइखे हामबाय तिनि जों एसबी नगर बिसि काइसेनि जों अर जागा थाइपं हाथाइनि सिमि थाइप्ला हाथाइ बाजार जरा जों रेलि खायनायनि बागै ताबक बासा लायजाक तै सारासा नि बिसिङाव नचिनि ओ रेलि चैनाय बसकां चंमारि 12 तारिख एप्रिल न नाहरै नि तिनि काइसा रेलि तै कैम्पेन जों जतन साइमानो चिनि अस्तित्व रक्षानि बागै जों 12 तारिख जों जेखपानो कप्लाइ तंनाय कप्लाइ अंवानि बागैबो जारा ताबक फानो फाया खतनाय चिनि ताखक तै बुखौरनो जों मेसेज रनानि बागै जे चिनि अस्तित्व न रक्षा खायनायनि बागै जों हास्ते गोनाङै इलेक्शन कैम्पेन रेलि खायमानि हाय चिनि अर बहायनो चिनि आमसायावबो गोबांमा जागा जों रेलि खायलेखा दिनै अर जागा बहायनो एसबी नगर बिसिवाबो जों ताबो अर जागा रेलिनि बिसिंतै जे ताबक फानो चिनि ताखक बुखक सं बुसिया खतनाय रनो जों मेसेज रनानि नायो तानिखे जों जतन साइमानो बीजेपी नि काइसे इस्तिहार जों नोखा 14 नम्बर इस्तिहार ट्राइबल एरिया नो रिमूव खायै बरक जत तमाना जे एडीसी नो हनै बानौनानि नाय तंगु जदि बीजेपी पावर फाइखांखे बरक माहाय खायने हनै बरनि घोषणा पत्र ओ रखा बरनि घोषणा पत्र ओ साखा जे जों एडीसी खमता फाइहांखे ओ एडीसी नो जाति उपजाति जत तमाना जाखि सनानाय हनै बरक घोषणा खायखा इनके बनो जों विरोध खायैनो तिनि ओ इलेक्शन कैम्पेन रेली ओ जों कक्ति सानाय खरांति सानाय तानिखे अमा एडीसी चिनि तिप्रासानि बागै सिसना जावो चिनि ट्राइबल नि बागै सिसना जावो और जागा ते कताल खलायै फातार हानि बररो और जागा माहाया हाय हनैछि दिल्ली नि पार्लियामेन्ट सिसनावै रखा इनके और जागा बीजेपी बाहायखे बरनि पार्टी नि इस्तिहार मैनिफेस्टो माहायखे उल्लेख खायखा अम हास्ते नि जत तिप्रासन लोकरक अमनो एक्सेप्ट खाया अम परिष्कार इनके जों तिनि रेली खायलेनाय रेली ओ जत फायनाय चिनि ताखक तै बुखक सनो हामबायाफोर तानिखे सातुं कुटुंमा जराव फन बरक चिनि तिप्रासानि राइट्स चिनि तिप्रासानि अधिकार चिनि लैंड राइट्स इकोनॉमिक राइट्स नि एडीसी एम्पावरमेंट तै जे खरांति सानाय हनै फाइमानि बागै बरनो बिलाइ बिलाइखे हामबायाफोर आइगे बीजेपी ओ खाय तंता बीजेपी ओ आं तान साजाया हमले जे आनि जागा जमी बरक तो नाया आइगे तो सिपिएन सिनाबो सिपिएन नाव मा बायफानो इन हय पार्ट टाइम खायरै तंजाला हम ब्लॉग तंग्र माने ता 3 मास आं याकै मा फाय तंह तानि हमले आनो बरक तमै खाकाय बेया कारो खा आं बनो सामलिया ओके आके आं बो खा दुख नांगैनो आरो हे तंमानो आं yang फानो नाय फिसना हे लामक फाय हता ओके उसकां बरक फायलायला हा केन्द्रीय सर अमर सरकता ओके आनो हमफायला साफायला हता नि हमले बचिनि बरकसी हाय हमफायला हता ओके बरक सबा बाय सालाय माने ओ भिडियो बाय सालाय ओके भिडियो बो आं किसामा संनाय हा बरकनि बरक ओंखाना हे ओ अमर बाय सालाय मानता हाय होखेले आनो देनार हाय हे ओके बरकनि बरक न ओके बना हाय बरक पार्ट टाइम फा खायरै दं माने अयन पार्टी न ओके बरक खायरमाया हाय मारिखा आं वा सगैनो आरो आं तंलिया हि मकल मक्ते क्लाइबेनो अरो तिनि जयनि रफाय खाता लवै तले आं मकल मक्ते क्लाइबे yang lamok फाय हनाबले yang BJP o नों बोसो बोसोर तंखा BJP रो बाजे ता बर BJP रामपद 5 फरसिनिसि आं मा तंहा आरो आने आमा बाबा सरा आरो तंखबाङ ता आने आमा बाबा करिखा आनि ओंहाबा आं yang lamok फायफिल हांता तिनि जों कान्ते कामिओ चिकाउनते नखला पान्दा खायलेखा ओ नखला पान्दाओ तिनि 3 फैमिली 11 भोटार बरक तिनि तिप्रा मथा पार्टी ओ जॉइनिंग खायफेखा बीजेपी आकारो बरनो बिलाइ बिलाइखे हामबायाफोर तै लामसावो खा कफुरबाय चिनि सबानो तै बक्राक खायनायनि बागै तै महाराजानि लगेव चिनि राइट्सनि बागै चबा खायनाय हनै बरक जे कमिटमेन्ट ओइ फाइमानि बागै बरनो बिलाइ बिलाइ हामबाय तै लामसावो तै खुलुमसावो आशा खायो फाइनाय सालो तैबो अ आमचाइनि लोकरक चिनि तिप्रा मथा पार्टी ओ तैबो गोबां फाइबै महाराजानो फान्दा आग्र फाइनाय हनै हामबाय।